दै सारनायनि फिसौलानिनो जासिगोन जाबाय दा मोनबाय ओइ मा जमा जमा नोंसोरो सोरनाव ओंखाम जाफैदों हा आय ओइ माबा नरसिं बा मा बेदर हा मा बेदर अमा बिखा बा नोंसोरसो मोनजाफैग्रोबायलै माथो जोंनिसाय सिगांनो गोथाव आसुमा गोथाव मा गोसोम गोसोम बिलाइ ओंखामा बा नोंना नाबो दंदेरलायो माथो बेदरखौ खिथालाय खाथियाव बा जोंना गोथाव दा गोथाव ना ओरै अमा गोदादों मानिबा ओंखाम जाहैनो दा हराव दै सारनायनि फिसौलानि दै सारनायनि फिसौलानिनो ओरै अमा खोमा हांदों मानै होख्लायसिगोन आरो दा दसे थानानै बिसोरो होख्रेबनांगौ जानांगौ अमा खोमा हांनानै जासिगोन जाबाय दा मोनबाय ओमफ्राय मा मेलेम मार मेलेमखौ मेना जानोसै मेलेम सालाय नोंसोरबो जागोन औ मेलेमफोरखौ